Nein, leggo Bali. हेल' लोगोफोर नै फैलायबाय दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो नायलांबाय थादो जों दायो बहा थांनो नागिरदों उइ मानि एसे खुसि हायलाय दिनलाय मानि एसे खुसि सल' खनबाय थानायखौ होनदां थांबाय थानोसै लोगोफोरा दायो थाबायनानै मना लादों ओमफ्राय बेवहाय फिसाजोनि माबा दं गस्ला सोलायनो लादों आङो सानसेखालि लाबोदोंमोन र' ओमफ्राय बेयो एसे गेदेर जादों ओमफ्राय गोबावथार जाबाय थेवब्लाबो दिनै सोलायनानै लाबोनोसै लोगोफोर नै आंना भिडिअ बानायबाय थानानै आब' फन हरदोंमोन ओमफ्राय आब' सासे नेगासिनो आंखौ बैयावहाय खखायाव ओमफ्राय दायो देखायलांबाय थानोसै आं सोर आब' थांबाय थानोसै थाबायनानै दिनै पिलपिलि मोनगोन ना मोनाथाय दिनै गरमथार जादों ओमफ्राय आंहा फिसाजोखौ फुङावनो बिबै लानाव दोनहरखाबाय ओमफ्राय दायो थांसै फ्रिहाय बाजारबो खालामनानै फैनोसै एसे ओमफ्राय नायलांबाय थादो फार्स्टआव मानि थाखाय थांनो ओंखारदों जोङो देखायलांबाय थानोसै आं दे लोगोफोर सान्दुं गोसा नै माइआ जि माइ ओंखारबाय जानांगौ दै लोमना होनानै लोगोफोर गैया माइआनो जायासै अन्थाव बाथाव दैज्लाङावबो दै लोमनायनि थाखायनो थाब गायनो हायाखै आरो नै ओंखारनो गोनाङावबो गैया थांबाय थानोसैलाय मोनबाय आङो नै खखाखौ ओमफ्राय पिलपिलिखौसो मोनगोन ना मोना मिथिला ओइ गंसे फैदोंमोन लाखिनो रोंगोन ना रोंला दायो ओइ पिलपिलि फैदों मा ओइ मालाय बलेर' गारिसो गाखोना थांफाबाबो माबा लानानैसो थांजागारगोन नायनानै गोसोम थांदोहाय मार गोसोम नुदो नै माने गोसोम उननि गोसोम नुयो उननि लानाय माबोरै लायो उननिसो लाबा नै आं लादों नै इदि लाखि मेलाया ओरै बिदि ला रोंलांगोन दे नों लाथाराना अ थुना होखा नैयाव गैया र' भलिउम खमायनाया बेयावनो थुना होयो र' गोजौ लानांगो रोंलाङोलै उनाव नै लानाया जाद' आब' जादो मा दे थु आंना सान्दुं गोसा ओमफ्राय लोगोफोर जोङो माने आब'जों आंजों पिलपिलिजोंसो थांनो गोनांमोन सिमलायाव ओमफ्राय जोङो पिलपिलिखौनो गंसेबो मोनाखै बेनि उनाव जोंहानिनो बेवाइ जायो बे आब'नि बिबनां ओमफ्राय बेबो मालाय सिमला खैजानो थांखानो ओंखारबोखाबायमोन नालाय ओमफ्राय जों दायो बेजों थांफाबाय लोगोफोर ओमफ्राय डाइरेक्ट जोङो सिमलायावबो मोनफैखाबाय ओमफ्राय जोङो थांग्रोगोन पस्ट अफिसावहाय लोगोफोर जोङो आब'जों आंजों पस्ट अफिसावसो फैदों ओमफ्राय गरमथारबो नायनोसै बाजाराव मा मा देखायनो हायो ओमफ्राय मा बायनो हायो जोङो डाइरेक्ट पस्ट अफिसाव थांग्रोनोसै ओमफ्राय खोन्थानाय जाबाय जोङो सोरजों फैफादों ओमफ्राय बे आब'नि बिबनां ओमफ्राय आंनि बेवाइ जायो बेजों फैबाय जों होनाल'सो फैनाय ना जोंना ओमफ्राय आरो मायाव हाबगोन आपडेट बानायनो होदो नै बेवहायनो फैदों होनलाय पस्ट अफिसाव दा खोन्थानालाय खिथां मानो जाबाय लोगोफोर फैसाखौ दोनखांबाय जोङो माने बिजावजालि साब्रैजों पस्ट अफिसाव बिदिनो मास मोनसेयाव फैसा दोनदों आरोना खोन्थाया बेसे दोनदों ओमफ्राय जों सानैखौ होदो देग्लाय मासाव जों गोलैदों ओमफ्राय बै मोनसे मासाव बिजावजालि सानैजों गोलैगोन बिदि राननानै लादों ओमफ्राय जों दायो बाजार खालामहैनोसै मैगं थाइगंबो नै बेहा मैगं थाइगं बाजार खालामनो गोनां दं ओमफ्राय आं नोंखौ नुदोंना नुवाखै गैया बेहाय लोगोफोर खाख्रेब खुख्रेब रानलांजोब्बाय मानसिफोरानो आंथ' अयनायहाय लेथ्राथार नुग्रा जाबाय मना लाखादों आंहा नोंखौ खनसे खेबनांगौ सान्दुंआ जि गोसा फुजा लोखि फुजा दुर्गा फुजा जोबनायनि आरो नै दा सेमा फुजा फैलायबायना बेसेबा मानसि आंनो कम्बलसो नांसिगोनहाय दा गोजांबायना 시내지오 팔것이 뭐 시내지오 팔것이 뭐 아스테다 안나라 나와다 내면은
बेसेबां फांसेयाव Local. बे बाजारखौ गिदिंजोबखाबाय जोङो लास्ट बाजार बेवहाय जोबो थांनोसै दायो इउटुबारनो खोनायाखै नङाबा इउटुबार होननायखौ खोनायाखै जोंनि फान्थाव गासिनायखौ मिन्दैयो मानाव आं एम्फौ दं होननायखौ मासे नायनाय होननायखौ नोङा नों थिरनाय नायनाय दांनाय होननायखौ परथा माबायदि परथा गोथावथार जायो बेवहाय ओमफ्राय लोगोफोर जोंना गासिबो खामानिया जाबाय जों दायो न'आव थांनोसै बेनिफ्रायनो बेवहाय सेमा फुजा जागोन नालाय दायो सेमा फुजानि थाखाय थियारि खालामगासिनो थांनाय बोसोरावबो जादोंमोन ओमफ्राय थांनाय बोसोरावबो मोजां जादोंमोन थांनाय बोसोरनिख्रुइ देग्लाय साबसिन जागोन बायदि मोनदों लोगोफोर बे गेटआबो जा समायना साजायखादों लोगोफोर देनाङा साजायनाया ओंखारखांबाथ' बेसेबा मोजांसिन नुगोन खोमा ओमफ्राय आरो सान्दोंबो देग्लाय गेदेर साबसिन जागोन होननानै ओमफ्राय लोगोफोर जाय आंनि ब्लग्सखौ नायबाय थायो बिसोर नुखागोन आङो बेवहाय हगारखागोन नालाय ओमफ्राय बेनोसै लोगोफोरजों दायो थांबाय थागोनसै न'आव मोनफैबाय आंहा लोगोफोर दायो नै एसे आंना गस्लाया लोगोफोर ओमफ्राय आङो नैबे मेथाइखौ जादों ओमफ्राय नै फिसाजोनि गस्ला लाबोबाय ओमफ्राय नैबेवहायबो दङ मा होनो आं लोखि फुजानि सिगाङावनो गस्ला गांसे लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय बे गस्लाया दानिबो गेदेरद्राय जायो दिनै सोलायनानै लाबोबाय ओमफ्राय मैगं बाजार खालामबाय नै लाइ मैगं ओमफ्राय बेयाव दं फान्थाव दं कबि दं सामब्राम बिलाहि लानानै फैबाय लोगोफोर जि मेंखाबायहाय इसर ओमफ्राय दायो ओंखाम जाना लाबाय उनाव नैबे लाइ मैगंखौ एवनोसै माइनावखौबो लायनो थांनांगोन